सिलचराव गोबां दैबानानि थासारि थांनाय साननैसो सिगां सा-सानजा भारतआव थाद'नाय गैयै जोब अखा हानायजों आसाम रायजोनि दाब दाब जायगायाव गोबां दैबाना जानायनि थासारि। बेबादिनो आसामनि काछार जिल्लानि सिलचराव दासिमबो गिख्रंथावै दै लोमनानै दं। सिलचर सहरा फारफ्रोमथिंबो दैबानाजों साग्लोबजानानै दं। सिलचर सहरनि गासै 3 लाखसोनिबो बारा सुबुंफोरा बे दैबानाजों भुगिनांनानै दं आरो दिनैसिम 6 सानसो सिगांनिफ्राय गोग्गो आदार, गोग्गो दै लोंनाय जानाय आरो थानायाव गोबां जेंनाजों भुगिनांनानै दं। जुब अखा हानानै बराक दैमाया उसिफावनायजों सिलचर सहराव बेबादि दैबानानि थासारिखौ लाबोदों होननानै मिथिहोदों। सिलचरजों लोगोसेनो खाथि खालानि गोबां जायगाफोरावबो दासिमबो गोबां लोमसावनानै थानायखौ नुनो मोन्दों। बेबादि थासारिखौ नुनानै सरकारनि रैखाथि बिफानफोरा जायगायाव थांनानै हाजासे मददबो होगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि सारा आसाम नाङैनो दैबाना जानायजों भुगिनांना दासिम गासै सा 118 थागिबि सुबुंफोरा जिउ गोमानांबाय। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।